फिसाफोरनो माबार ओंखामा लांग्रोदो सानाबो जौबायानो दिनै हरसेखौ जोंनावनो थालांदो नांलाया दानो सहैगोन ओइ बोराय अरगा दखानिया बा अरगा दखानिया अ गैया बे बाबु दखाननिफ्रायनो दाबो फैयाखै बियो आबौ खिथेरा हिनजावनि फिन गोदान बेगर बियो मेन्टेल डिजिस जादों नाङा आइ जों थाबैनो फैफिनगोन दे अनजि गोबाव जाबाय ओंखार ओंखार आबै नो साहाया र' थांगौ आबै मा जालायखो सानना नायनोसै मा जायो बाबा आंना गारिया लामायाव पामचार जाना गेरेजनिफ्रायसो लाबोनांबाय आफा नामा नोंफा फुथा जाखांनायनि हाबथा मोनसे उनावनो नोम्बैयाबो जाया लोङा गोसो बायग्लिनानै थैनानै थाङो आबै सुथुर अनजिमा अनजालि सुथुर